ओंखाम गोरलैखौलाय मासे गोबाव जाखो आयै उदैयावसो इनि जरा खारजोबथारबायलै मासे गोबाव जाखो आंना लोगोफ्रा लेंहरनायानो लासिंसिं जाबायलै थांफिनजोब्बायसो ओइ आबा मोनसिं रहाय आबौमोननो आयंमोननो हरगोननो सियायंमोननो हरगोननो मासे गाज्रि जाखोहाय नोङो माबा खांखुवा जाथारबायहाय माबा बेदरखौनो सानफ्रामबो मोनजाबाय थायो लाबोफाथारो जोङो होमबाबो सानफ्रामबो जानायखौनो बेफोरबायदि खालामबाय थागोन नोङो सानफा सानफानो बे आबौ आबैमोननो हरगोननो होनबाय बावगोरनायाव बा आइया सानफ्रामबो जाहैयो जालायथारदों आरोना आइया सानफ्रामबो जाहैयो जालायथारदों अबेनिबा जायाबा मा गावसिनि दखानाव आग्लायनाय बाग्लायनायखौ लाबोनानै एकदम गुन्द्रा गुन्द्रि गोबाय गिजि बेदरफोरखौ लाबोनानै जाहोफैयो आग्लायनायखौनो बेखौसो होनलायबावो सानफ्रामबो जाहोफैयो होननानै दारमासदिनि नोंसोर सानैखौ बाथारबायलै आङो र'लै र' फुजा होगोरनो गोदोनासिम जानानै लायो ना आथिंसिम जानानै लायो ना फायखानायाव जिराय जिराय जाबाय थायो जानानै फारसेथिं खिनानै खिरन हरो बेफोरबायदि जाबाय था खोनाबायना एकदम ओंख्रिया हले गोथाव गोथावखा सबायजों दाउजों माबाजों थारुनजों नाजों एखेबारे अमा बेदर फ्राय माबा माबि दंजोबथारो खोनाबायना मोनसिं सिरि थाथ'दो एसे सिरि थाथ'लायदो नामा नोंसोरो एसे सिरि थाथ'लायदो मानो होनोब्ला बावनाय हाबाफारिया जागासिनो ओंखाम गोरलैनिया दा नियम मथेब्ला जोङो जोंनि बे बाथौआवथ' बावखांबाय जोङो थांनानै जोङो बे आबौ नोंसिनि जेसेबां खान्दानि मानसिफोर दङ बिसोरनो थाखाय जोङो बावनो थाखाय ओरैजाय न'नि एसे फारसेथिं गुबुन फारसेथिं लानानै थांनांसिगोन जोङो खोनाबायना मा बिथिंबो बावबोबानांगौसो आयै जालालै माला जाबावगोनलै आं हाथारलालै रागासो जोंनो ओंखारबाय आं एकदम ओंखाम उखैनायावबो ओंखामबो मोनजाया माबो मोनजाया माला मोनजाबावगोन रा तात मोनसिं खांखुवा मासि जानो जाबाय थादोंब्रा र' नोंखौ मालाबा हटेलाव लांनानै गोदोनासिम जाहोनानै लाबोगोनलै आङो बा दादिया थगायलायबावो गावस्रा माबाजों फुजा मेदानजों गावजों जाहैबाय थानानै जोंखौबा लांफाया थगायलायबावो दे ओंखाम गोरलै बावनाय हाबाफारियाथ' जालांबायानो ओमफ्रायो दायो थांनानै माबानानै नोंसोरो आरामनो दसे बेखौ रावबो फैनाङा दे बिथिंजाय जाहाथे जेसेबां नोंसिनि न'खरनि सुबुंफोर दंमोन बिसोरो फैनानै बेखौ जाफैथोंसै गावसोरो मा जानानै जाफैयो दाउ जानानै जाफैयो ना मोस्रोम जानानै जाफैयो ना सिला जानानै जाफैयो ना जिबौ जानानै जाफैथोंसै गावसिनि गोसोसै खोनाबायना आरो आबौ मोनसिं बेथिं दाफैथारदे खोनाबायना नोंसिना ओंखाम गोरलैया एफा गोबावलाय मोनसिं आयै जाला उदैयानो बोरैबा मोनजोब्बाय आहा दा जानो हानाय नङा होननानै एखेबारे जाथ'लायाखै ओमफ्राय माने इसिबां गोबावलाय ओंखाम गोरलैया एफा गोबाव जायोलै आयौ नोंस्रालाय बेवहायलाय माथो खालामनायखो लामानि ओंखाम गोरलै जाग्राफ्रानो बेफोरबायदि जाबाय गोख्रैनो सौदो बेवहायलाय मानो गसंबाय थाखो नङाबा थांनानै मोनजानाय नङालै नोंसोरो ओरैनो गामिनि सेंग्राफोरबो ग्रोम ग्रोम फैखाथारदोंनो खोनाबायना नोंबाया खोन्थाहरदोंमोन मोनसिं गोख्रैनो थांखा नङाबा हले दा बेदरफ्रा बाग मोननाय नङा दरनै दरथामसो खम मोनजागोनलै जाय लास्टाव थाङो बा आदै बेफोरबायदि नंथारगौ जानोलै नंगौलै गान्दुला नुबाय गान्दुला राजा नुबाय आंहाथ' गैया बेदरानो थोआसै नालाय थांनानै नुबाय आरो लायनानै संनानै लाबोबावनांदों जारलागायनि जारला आदसा बार नों हराव बेफोरबायदि ससमा गाननाय नुदोंसै हो लामायाव दा अन्थायावसो थुनानै गोग्लैयामोन जाबायलै नोंसोरो आयै हाबाब मासे दुस्थ' जाखोहाय बे जों गामिनि लाथिख' पारानि सेंग्रा सिख्लाफ्राथ' फैखायासै हनै माबा प्रसादल' जानानै थांबाय ओमफ्राय सेंग्राफोर नोंसोरलाय मानो बेफोरबायदि खालामनायखो बाल ओंखाम संग्रा सिङावलाय लोंसे लोंनानै मानो बथलखौ बुख्रुबनांगौ ना आइथिङाव हाबबायबा मा जानांगौ आंलाय अबे मोनसेथिं खारस्लाबबाय थानांगौ जाखो जारलासो मोनबाय आङो ओंखामा बाहेरायावसो खुरनोसै आङो नोंसोरनाय आयै नमारगौ मोनाबाथाय जेसेनो मोनायो एसेनो आखलफ्रा जुनारनि जालाङो होननाया नोंसोरनो मा आखलानो जुनारनिसो जालांजोब्बाय ओंखाम गोरलै फुजा दिनावनो रायजानो लुबैदों नोंसोर रायजों हा खालिसरन दालिसरन नोंसिनि आखल जाखागोन बे बायदों लोंबा लोंनानै मानो बेफोरबायदि बथलखौ बुख्रुबनांगौ आयै आनै बुख्रुबनो होननानै बुख्रुबाखैमोनलै लोंनानैसो बोरैबा दिरुलांजोब्बाय बथलफ्रानो खोनाबायना जागोन दे आनै बाहेरावनो लोंबाय थानोसै जोङो आरो बाहेरावनो ओंखामखौबो जानोसै मानसिफ्रानो हासुदै मोनामजोब्बाय
हासुहोलांलोंहोलांलोंखोसो माखोहाय नोंसोरलाय जारलासो मोनबाय दे आङो न' सिङाव मानो बेफोरबायदि खालामबायनांगौ जाखो हासुद्लाखादों खोमाना नोंसोरो नङाबालाय माबायदिफ्राय हासुदै मोनामनांगौ जाखो ओंखाम संग्रा सिङावलाय दा जों हासुलाथाराखैलै मा जानला मोनलालै मा जानला मोनला ओमफ्राय आंना बिहामजोआलाय बोरै हो माहाय थांखो माबा हनै मादै माबादों मोनगौ ओंखाम जाहोगासिनो गथ'फोरखौ ओंखाम खुरनानै होदोंमोन आंबो बिसिं माबा गिग्रिं उग्रिं खोनानायखायसो फैदों आंबो हनै दैयानो होख्रावगासिनो बिसोरबो माबा बानलु नांगौ संख्रि नांगौ हाबा बायदिसो मोनलायलांबायहाय आङो ओंखाम गोरलैखौनो थाथ' आं हैगोरनानै फैनि आयै इसिं न'खौनो मा खालामखो बिसोरो लोंनानै अबस्था गैयै खालामनानै गालांबाय सरिसो बिहामजो मोजाङै जोबखांनानै गारहै हनै बुफायलांजोब्बाय सेंग्राफोरनि फावा सिख्लाफ्राथ' गैखाया माबा प्रसाद जानानैल' थांजोब्बाय बिस्रा ओंखाम गोरलैखौनो माबा सोरहाबा जाथ'वाखैनो सोरहाबा जायानो मायानो होननानै खावसे थांजोब्बाय दे नैबेखौ बथलखौ सिबहर नङाबा दा सोरनावबा हाबगोनहाय दौरि बोरायखौ नैबेथिंनो ओंखाम जाहोनानै थिनहरनोसै आङो मानबो होननानै थिनहरनांगोन खोनाबायना गय फाथैया लाबो जागोन दे आयै लाबोगासिनो दे आङो होनबालाय नै गथ'फोर बिथिंसो गेलेदों आरो नोंसोरो एसे साबधानै गेलेलै खोनाबायना नङाबा दा फुल दंफांफ्राव नांहैलाजोब्बा बायलाजोब्बाथाय बुजाथारगोनलै नोंसोरो आदा जोंखौबो बेफोरबायदि बुलायलायगोन आरो जोंहालाय बलखौ फिल्डआव गेलेनो थांबाबो माथो नोंसिनि लोगोफ्रानो माथो आदा जोंखौ गेलेनो होआखैलै लेजार टाइमबाबो ओंखायनो जोंहा बैयावबो होखोथावसोनायखायसो जोङो बेवहाय फैनानै गेलेदों दा होमबालाय बेयावबो गेलेनो मोना बेयावबो गेलेनो मोना होमबालाय जोंहालाय मायावथो गेलेनांगौ जाखो आंहा नोंनो बुंनो गोनां खोथा मोननैसो दंमोनहाय आं बुंनो हागोन ना मा खोथा बुंदो राजा I love you आब' I love you खोनाथारदों लुदुमि है बाल नों माबा खोथाखौनो खोनासंथाराहाय मा नोङो खोथा एसे खोनासंना खोनाबायना गारमा गाज्रि जादों होननानै फैनो हायाखै होननानै आङो उनफुंला सारनो खोन्थाखाबाय आङो सारालाय जेबो होनखायाखैना एप्लिकेसन होफैबानो जागोनसो होनखादों दे नै माबा गथ'फोर हाबफैदों उर सिङाव मानोबा गथ'फोर मानो हाबफैदों नोंसोरलाय आरो माने रुल सिफायलायनानै सिरि हाबफैनांगौ हो मे कामिं मेडामथ' होननांगौ ना नोंसोरो मा जों नोंसोरखौ फोरोंनानै दोनाखै नामा हो मानो बेफोरबायदि सिरि सिखावफोर बायदि हाबफैनांगौ बिदि हुदाखौ गार गथ'फोर खोनाबायना जोंहानो जोंनि स्कुलानो लासिंसिं जायो मेडाम जोंना बिराद गोमोदों खोनाबायना आब' गलापसियाना आदा राजाखौ I love you बुंदों आरो जोंनि स्कुलावथ' I love you होननायनि रुल गैयामोन ना मेडाम नोंसोरोथ' होनदोंमोन ना जोंखौ माबा गोसो थोलायनो मोना I love you होनलायनो मोना होननानै माथो आब' गलापसियालाय माथो आदा राजाखौ माथो थांनानै I love you होनदोंलाय मेडाम मा I love you होनदों औलै मेडाम होनदों जों नुथारदों नुदोंबो खोनादोंबो नैबे मेगनजोंनो नुदोंबो आरो नैबे खोमाजोंनो खोनादोंबो जोङो मेडाम राजाया मा रिप्लाइ होआ ओमफ्राय गलापसि नों I love you बुंनायाव नोङो रिप्लाइ होनायखौ आंनो खोन्थालाया माबा मिनिगासिनोसो इयो जोंखानाय खोमाना जा खुसि जानानै दङ फाग्लि नोङो खमसे खम नोङो खोन्थानांगौ ना गावनि लोगोनो खोन्थालाया दे मासो गाज्रिहाय नोङो ओइ फाग्लि मायाव गोमोबाय थाखो मायाव गोमोहाबनानै दङ नोङो माबे लैथोआव गोजावलांखो हो माबे लैथोआव गब'नानै दङ नोङो गोजावलांनानै आयै आंनोथ' खोन्थायाबालाय सोरनोथो खोन्थागोनहाय आंथ' नोंनि बेस्ट फ्रेन्ड आंना गावनि बेस्ट फ्रेन्डनो खोन्थालाया मासो गाज्रिहाय नोङो होननायालाय होनदोंमोनहाय मा खालामबावनो बारासै नाथाय फिननायखौनो होआलासिनो मिनिस्लु मिनिनानैल' थांबायहाय जानो हागौ बियो मिनिस्लु मिनिनाया आंखौ फसायखायो होननानै ओंखायनो बियो मिनिस्लु मिनिनानैल' ओंखारलांबाय खोनाबायना बालास्रि राजायाबा आंखौ मोजांखौनो मोनखायो खोमा बियो बाल गथ'फोरजों थाबाय आंना खर'आनो गाज्रि जामासिगोन खोमा माबा सोरबा I love you होनदों बेखौबो फैनानै माबा स्टाफ रुमाव कमप्लेन खालामफैयो मासो जारला स्कुलाव हाबफैखाथाय आङो आयौ बिसिनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै होयै आंनानो खर'आनो जेथोनाजोबनानै आंनानो खर'आनो गाज्रि जानांसिगोन बायदि मोनबाय आङो सानैसोबा थाङै टेस्टफोरावसो थाहैनांसिगोन बायदि मोनबाय आङो I love you होनाय माने कमप्लेन होफैयो र' बे गलापसिखौबो होथारनाङो
गलापि औ मेडाम मामोन जानो नोङो हो मामोन जानो हरलाय खोमाखौनो बोखाथारनां गथ'फोरनि सिगाङाव बेफोरबायदि फाल्थु आखल देखायनाङा होननानै सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों बेफोरबायदि आखलखौनो खनले खालामबाय थायोना बे खोमाखौनो ओरैनोसो लादोंना खोमाखौनो बोखाजोबनानै होथारनो आङो लांदां जानायनि खोमा थानायनिबो खोमा गैयिजों एखे नोंना हो मानो गथ'फोरनि सिगाङाव राजाखौ आइ लाभ इउ बुंनांगौ नोङो हो मानो आइ लाभ इउ बुंनांगौ आरो खोनासं दिनै आङो खोमाखौल' हमनानै बोनानै थांबाय खोनाबायना खोमायावनो खेबनानै थांबाय आङो आरो नेक्स्ट दिनाव जाहाथे बेफोरबायदि खामानिया जाफिननो मोना खोनाबायना आंनाव कमप्लेन थांफिनांगौ हले दिगदारसो दङ खोनाबाय दिनै आं हारसिङाव कमप्लेन खालामहैनायखायसो नङाबा स्टाफफोरनि गेजेराव कमप्लेन खालामनायमोनब्लाथ' नोंना प्रब्लेमा गिदिरानो जागौमोन खोनाबाय मुर्ख खुसियाना खोमा गैजानो रोङै बे फुजा मेम्बा दा माबायदि थिं खालामबाय थायो बबेनिबा आंखौसो खुसियाना खोमा गैजानो रोङै होनलांलायबावदों आयु मा ओंख्रि संनानै जाहोगोन बेखौनो बोरैबासो मोनखाबाय आङो दालिखौथ' खोनाबानो बोरैबासो अखालि मोनखायो ओमफ्रायो बान्दा कबिखौबोथ' जानो हानाय नङा आइयाथ' गेस जादोंसो होनदों दा संनानै होबाथ' न'खराव महाभारतसो खालामलायगोन बियो नै दीपिका दासिमबो जायाखै नामा ओंखामा आयै आङो दहाय फुङावबो जास्लाबलांनो हायाखै खोनाबायना थाब संदोब्रा नै 12 रिंगा जालायलायनोसै फुंनि ओंखाम गुदुंखौबो एसे जालांनो सानदोंमोन होमबाबो हास्लाबासै आं नोंखौ ओंखायनो होनखादोंमोन जोंनि खाथिनि बे 100 मिटार खाथियावनो माथोलाय फिथा सावोलाय फुङाव बेवहायनो जाहैबानो जायोना नोङो हास्लाबासै एसे बुजिबानो जायोना नोंबो हास्लाबासैलै आंबो ओरैजाय थांनो ना ओरैजाय थांनो जालायलाङोना आङो ओमफ्राय दाइलाय माथो ओंख्रि संनो नागिरदों माथो जेबो रेडि खालामनायखौ नुवाखै आङो आयु दासिमबो साहा कापसेखौनो फुदुंनानै होफैनो हाया दहायनिफ्रायनो होगासिनो आंनो साहा नांगौ होननानै माबायदि बिहामजो मोनबोफ्रांखो बाल आंलाय खाफालानो मोदैसो जाबाय अबे हाग्राबारिनि गराया फैनानै हासुला फैदोंमोन आंनि खाफालाव मासे गाज्रि खाफाल जागोनहाय मा सैमायासो खिथलानानै गालांखो ना गग्रायासो हासुलानानै गालांखो आंनि खाफालाखौलाय आयौ इसेबां गाज्रि नै बिमा नोंहाबो मा एसे एसेखौनो दायल' नागिरबाय थायोब्रा नोंलाय हा बिहामजो फिसाया हास्लाबाखै जानो हागौना नोंनो थांनानै फुदुंनानै एसे लानानै फैदो दान जोंनि थारैनो नोंहाथ' सब समाय खालि बिहामजोनि साइडल' लाग्रा नोङो आंनि साइडखौनो लानो रोंला नोङो आसरितसो मोनबाय आङो लिपिका नै आइया मानोबा गाबज्रिहरदों आइया साहासो बिहरबावदोंमोन थांगौ आयै नैबे जोगोनारखौनो संनांसिगोन खोमाहाय बेरे ओंख्रिखौ जानो बाथारदों मैदेराबो माइ थांखो बाल मैदेर बाजै थांगौ नोङो माबादों फायखानायावसो दङ आङो खोनाबायना दसेनि उनाव 10 मिनिटआव खियानो ओंखारा जाथारदोंहाय बे मैदेरखौबो हानासो आङो मबाइल लानानै मबाइल नायै खियो माबा आधा घन्टानि बारा नांखागौ खिनायाबो अनजु मा खालामबावनो नोङो मा खालामबावनो एफा मोजां साख्रि मोनबायमोन नोङो ओमफ्राय मा नांनायनिलाय मानो रिल्स बानायलाबायबाय थानानै मानो बेफोरबायदि मानो ओंखारजानांगौ नोङो आयै सासपेन्ड खालामजालायलायनाय माथो रेकर्डआनो गाज्रि जाथारसिगोन खोमा नोंना मा खालामबावनो नोङो अनजु आयै मा खालामबावनो रिल्सखौसो बयबो बानायखायो नाथाय बे सारा मानो आंखौल' हारसिं होखारनांगौ जाखो आंखौ मानो साख्रिनिफ्राय बेफोरबायदि एरख'नांगौ जाखो लासिंसिं मोनलायलांबाय आङो बाराबा थाङैनो गारि फैदोंब्ला बेवहायनो बारस'लाबायगोनसो आङो बेथ' माथो अनजुसोलाय ओमफ्राय बेहालाय मा जाम्बिनो लामा सामा बेफोरबायदि जिरायनानै गाबलाबायखो बेहालाय आइ आसरितसो मोनबायहाय आङो बेखौ ना बे अनजुनि फावा सासपेन्ड खालामजानायखायसो बेफोरबायदि गाबलाबायाखैथ' जाम्बिनो